आङो खुसि रेस्टुरेन्टखौ खेवनाया नभेम्बरनि 3 तारिख खालि बेखेवनाय जादों आरो बेहाय आजिखालि मडार्न जुगथ' सबबो फास्ट फुडखौ नागिरो नालाय फास्ट फुड आइटेम दङ आङो आरो सब लिरनाय दंखाजोबो मेनुआवनो नोंथांमोना फैबाथाय मेनु गांसे गांसे टेबोलाव थाखायो नायनानै अर्डार मथे आजिखालि आरो बेयाव एसि रुम थालायनाय रेस्टुरेन्ट खुलिनानै गोसोखौ माबायदि मोनदों गोसोखौ बिदिनो आरो जेनेबा आजिखालिथ' रेस्टुरेन्ट होननायबाबो ढेर दं लामायावबो दं सोरबा साइकेलावबो फानो खिन्थु आजिखालि सब मानसियानो सब बिदियावबो सोलियाथ' सोरबा जोंना आखौ नै खाथियावनो दङ एसपि स्कुल आरो बिथिं बाथौ मिसन दं जुबिली दं आरो बिथिं आफादफोरनि माबाबो दङ अफिसफोरबो दं बेनिखायथ' एसे मोजां माने बिसिनावबो मोजां मोजां मानसिफोर फैयो जाहाथे एसे मोजाङै माने जिरायलांनानै माने मोजां माबानानै जिरायनानै माने आजिखालिथ' गरमफोराबो गोदोनि बायसा नंला एसे दा माने गरमफोरा भाबेसो आरो सबबो एसे स्टेन्डार्डखौ नागिरो नालाय बेफोरखौनो साननानै बानायनाय जादों आरो बिनि सिगां मा खामानि मावदोंमोन आङो मावदोंमोन ड्राइभारबो मावदोंमोन ड्राइभार 10 बोसोर 11 बोसोर मावदों आं ड्राइभार ओमफ्राय बिनि सिगां मा खामानियाव बेस्थ'मोन बेनि सिगाङावथ' गारि लाइननि सिगाङावथ' ओरैनो आमाय जयमनमोननो दंमोन आङो गोदो गेस सिलिन्डारफोर दिखांलाबायनाय गारिफोराव माने 15-20 था फैयोमोन ओमफ्रायसो आमाय जयमलाबो माबा मोनसे सिखायना ला होननायाव बिदिनो गावनो एसे फोरोंदोंबो गारिखौ ओमफ्राय आगौ गारि गिदिर सालायनायखौ आगौ निजेबो सिखायनांगौ जायो ओमफ्राय बिदिनो हेन्डिमेन बोसोरसेसो थाबाय आङो थानानै ओमफ्राय आखौ गारि गिदिरखौ कम्पानियाव सालायबाय VIPL भारतीय कम्पानियाव 10 बोसोर सालायदो बे सालायनायनि उनाव दैमायाव थाहैबाय बेसे आउटआव थाबाय थानो होननानै बिजनेस मोनसे सिखायनो होननानै सिमेन्ट दैबानिफ्रायनो साननायफोरा हजोंनो बिजनेस अन्थाइनि कुवारि मावै मावै बिदिनो ओरैहायबो दा माने हजोंआबो आजिखालि माबा गैलाथ' मा होनो कुवारिफोराबो एसे माने माबा जालांदों आरो आवगोल जिमानथु माने साप्लाइ थाङोमोन दा साप्लाइ खम ओमफ्राय दा न'आव थानाय हिसाबैनो मा खालामगोन मा खालामा होननानै ओमफ्राय मानसिफोराबो बुङो जोंनि बेहाय बिदि रेस्टुरेन्ट मोनसे नांथारगौ मोजां माने एसे VIP टाइपआव रेस्टुरेन्ट नांगौ जनायनिफ्राय सिलाबटारसिम गेजेराव रावनावबो गैया मोनसे मोजां खेव होनायावनो बेखौ आरो स्कुलफोरखौबो साननानै आफादनि मानसिफोरा आंखौ बुंनाय हिसाबावसो आं बेफोरखौ माने खेवनायखौ जादों आरो मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन